Hi guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel फिन खेबसे बरायबावनाय थाबाय। नोंथांमोन दिनैनि टपिकखौ मा लाबोबावनो ना? माखासे ब्लगार्स यूट्यूबारफोरनि नङा होनबा बेफोरनि बाथ्रा रायलायनि फंनैसो। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो, आं भिडिअ देखायनानै होग्रोनि। जोंनिया बिथाङा गोबां रागा जोंदों। बिथांनि खर'खौ सोरबा सिख्लानि गुसुं गुसुं गाननायनि माबायाव होफानानै लाजि फोनांनायनि थाखाय। नंमारगौ नंनायालाय बिदि खालामनो नाङा, अयनाय जाद्रायो नङा होनबा? ससियेल मिडियायाव बिदि लासिं सिं खालामनाया आजिखालिनि जुगाव सोर फेसबुक नाया, इउटुब नाया, सबबो नायो, गथ'निफ्राय लाना बोराय न'खरैनो नायो। सोरबा सोरबा लासिं सिं खालामनाय थायो। जेथिं थाङो बिथिंनो बिथांखौ मिनिथावना बेबायदि खालामनाङा। जेथिं थाङो बेयावनो जाय हगारजाग्रा बे मानसिया लाजि फोनांजानानै थानाय जायो। नोंथांमोना बेखौथ' मिथिखायो। बिदि खालामग्रा बिथांमोनाबो एसे साननानै बानायनांगौ। ससियेल मिडिया प्लेटफर्माव फैनायनि सिगां, ससियेल मिडियायाव होनायनि सिगां, शेयार खालामनायनि सिगांनो साननांगौ। जोंनि बर'फ्रा बेबायदिनो एसे एनै जौगाबाथाय मालायखौ इनसाल बानायनाय नङा होनबा? बेबायदिल'खासैसो। मालायखौ इनसाल बानायनायासो बांसिन जायो। मालायखौ लाजि फोनांनाय, बुंनाय, गावजों गाव नेवसिलायनाय बेफोरसो बांसिन जायो बर'फोरना एसे देरोबाथाय। बेनिखायनो आंबो सानदों हिन्दीनि बानायबासो मोजां जासिगोन बायदि मोनबाय आं स्टार्टिंनिफ्रायनो, देरैनि सिगांनो नङा होनबा? भिडिअखौ नायदो नोंथांमोना, नायनानै मिनिनो ना गाबनोसो जादों आंबो नैबेनिखौ। मोदलिफोर खालि सेंग्राफोरजों बेरायनायनि खोथा ओंखारगासिनो बेवहाय। नोंसोरखौल' नुसै फेसबुक खुलिबानो खावब्ला खावब्लि माबा फुजानि ड्रेस बिहरनाय, माबा दुर्गा फुजायाव सेंग्राफोरजों बेरायनाय, लिंहरलायनाय। एसेबां गोसो नोंसोर सेंग्राफोरजों बेरायनो? दानि सेंग्राफोरा बिदिल' खालामनो रोङो, मोजां फट' लानो रोङा। खामानि गैला सेंग्राफ्रा, खालि मालायनि फट' इदि खालामनाय, माबा खान्दा मालायनि खर'खौ, बै आंनि खर'खौ इदि खालामनाय, बै सोना होदों आरो इदि खालामना होदों। आंनि फट'खौ सोरबाया हामा गाज्रि